क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डआव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। फैगौ 5 बोसोरनि थाखाय दिनै आबुङै दाफुंजाबाय क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डआ। क'क्राझार मिउनिसिपालिटि बोर्डनि मावख'आव गोदानै बिबान मोननाय क'क्राझार मिउनिसिपालिटि बोर्डनि बिष्णु नार्जारिया चेयारमेन महरै समायखिरा लाबाय आरो बिथांजों लोगोसे गासै 19 सोद्रोमाफोरा समायखिराखौ लायो। बिष्णु नार्जारी, having been appointed chairman of this board, Kokrajhar Municipal Board, do swear in the name of God that बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मनमोहन ब्रह्म, एमसिएलए धनेश्वर गयारी, एमसिएलए जबिराज बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मनमोहन ब्रह्मआ क'क्राझाराव मावनांगौ माखासे आपडेशनफोरखौ मावनो थाखाय सावरायगासिनो दं होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों बिथां मनमोहन ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथां मावफुं सोद्रोमाया खौरांनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। क'क्राझाराव मावनांगौखिनि जोंहा जि खामानि दङ क'क्राझार टाउन हिसाबै आरो बेखौ आपग्रेडेशन जि खालामनांगौ नि थाखाय जों सिन्था सरसा खालामदों। बेखौ दिनैनि जे फुल प्लेजेड कमिटि जों दाबाय, मिउनिसिपालिटि बोर्ड दाबाय, बे कमिटिनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथियो। खालामनांगौ बहुद दङ क'क्राझाराव। जवा 5 बोसोराव जेखौ खालामफुंनो हायाखै, जे जिनिसा जायाखै, जे जिनिसखौ स्टप खालामदों आरो साब सिखुनतानिफ्राय आरम्भ खालामनानै टाउनखौ साजायनाय इत्यादि खामानिफोरखौ आरो रायजाफोरखौ क'क्राझारनि रायजो राजाफोरखौ सुरक्षा खालामनाय बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो इमिडियेटलि इमप्लिमेन्टेसन खालामगोन आरो जोङो क'क्राझारखौ गोजोन आरो जौगाथि टाउन, जोंनि बिटिसिनि मोनसे टाउन, गिदिर टाउन बानायनो थाखाय जोंहा जे खामानि मावनांगौ बेखौ जोङो बे कमिटि दाफुंनायनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोन्थों। ट्राफिकनि थाखाय जों इतिमध्ये माखासे खामानि मावनांगौलगिया दङ। दिनै जिहेतु जों फुल प्लेजेड बडि जों दाखांबाय, बे कमिटिखौ लाफानानै जोङो माखासे इन एन्ड आउट टाउनाव हाबफैनाय, टाउनाव निफ्राय ओंखारलांनाय आरो बायलेनफ्राव हाबलांनाय माखासे माबाखौ जोङो ट्राफिक नियमनि जरियतेनो जोङो मावफुंगोन आरो क'क्राझारनि ट्राफिक कन्ट्रलाव जोङो खालामनो हागोन होननानै जोङो खालामनायनि थाखाय जों माखासे हाबाफारि मावगोन।